Speaker ko pala speaker. Ay, speaker ko pala speaker. Boleh ya. Dia ni. Bener bebe. लाइजामनि गेजेराव माबाफोर गोरोन्थिफोर जालाङोब्ला अन्नानै निमाहा होगोन होनना मिजिंथिबाय। आदारेन्द्रा, जों सानैजों थांनाय बोसोराव उल्था-फाल्था गोरोन्थि दालाङाव देग्लाय जुलि लालायनायनि रादाया मा जाखो? आं नोंखौ गोसोखाङै खाङै जानो लोंनो सुखुयै जालांबाय। दानियानो आंखौ मानो खबर लाथारदे राजा? आं नोंखौ जानाय लोंनाय मावनाय दांनाय गासै खामानियाव गोसोखांग्रा जाबाय। नों थाबैनो बेयाव फैनांगोन। जोंनि आइ-आफा आदै मादैजों रायज्लायनानै जुलिनि अक्ट'खौ थि खालामफैदो राजा। नङाब्ला आं थांनाय बोसोराव नों हरनाय बेवनो जमायना फैगोन आदा। आं नोंनि थाखाय जिउ बावगोन। नोंनि थाखायनो आं माइब्रानि जौ आरो दावज्ला हांसो थिनानै दोनबाय थागोन। आं नोंखौ नायनो जोबोद गोसो जाबाय आदा। बेनिखायनो नों बैसागुनि आगोलाव फैथारनांगोन। नोंनि अनगा आंहा रावबो गैया साना। बे जोनोमाव नोंजोंनो जुलि जाना थैस' रायजो जागोन देरगासना। Bola, aku tahu. Betul, gaya hotan bela.